खुलुमबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट बा जोबजासिम नायलांबाय थादो दिनै आं पद्मिनि कयेकटा प्लेन दख'ना आरो जुरि पाटनि दख'ना लानानै फैदों भिडिअखौ होनबाला भिडिअखौ दा स्टार्ट खालामनि बे लेभेन्डार कालारनिफ्रायनो स्टार्ट खालामनि मानो थाखाय बे दख'नाया बयनिबो बिराद डिमान्ड हाई डिमान्डआव आं बानायदों आंनि भिडिअखौ नायबा बयबो थाब बुकिं खालायदो सोरनि अर्डारमोन WhatsAppआव बिराद बुरजा अर्डार फैदोंमोन आं होनदोंमोन आंनि फेसबुकखौ फल' खालामबाय था नोंथांमोन होनबा फैबानो लगालग बुकिं खालामदो बे बाटारफ्लाइ दख'नाया लेभेन्डारनिया सफैबाय आगोलनि बादिनो सेम इट्स डिफरेन्स किन्तु कालारा सेम तो थाब बुकिं खालाम थाब जोबगोन नालाय ओंखायनो नोंथांमोननि डिमान्डआवनो आं बानायदों बेखौ सेम बाटारफ्लाइनि पद्मिनि बे आंखौ WhatsApp खालाम स्क्रिनशट मारिनानै आरो खाथिनि हलसेलारफोरनि दखानावबो मोनगोन दखानफोरावबो मोनगोन बबेबा लफाय दख'ना मोनखायो नोंथांमोनथ' मिथिखायो दा उदालगुरिनिफ्राय क'क्राझारनिफ्राय बङाइगावनिफ्राय बयनोबो मोनगोन बे सफैगोन बयनिबो दखानाव होनबालाय मोनगोन ओके नेक्स्ट देखायनि आं नेक्स्ट दख'नाखौ नैबेया जाबाय बेसर कालार एबार बेसर कालाराव गोथां लागायदों गोथां ओमफ्राय बिराद मोजां ओंखारदों आरो बे गोथां गेजेराव बिदि बुटा एरनाय थागोन दख'नायाव ओमफ्राय जिङाव पाहार लागायदों बेसराव गोथां कालार जोमग्राया जाबाय अल बडि गोथां लागायनाय जोमग्रायाबो मोजांखा मोजां बेबो कालारा सुइट लेमन येल्लो बेसर बादिबो नङा लेमन येल्लो कालारा बिराद सुइट बे बेसर कालारा आगोलावबो गल्डेनाव बानायदोंमोन बेफोरा जोब्बाय नैबेया नेक्स्ट कालारा जाबाय प्लेन दख'ना बे ब्रिन्जाल कालार फान्थाव कालार सलाइ कालारबो होनो बिराद मोजां प्लेन जोमग्रा अल बडि गुफुर आगर लानाय ओमफ्राय दख'ना जागोन प्लेन गुफुर रलेक्स लागायनाय बिराद मोजां प्लेनाबो जोमग्रा हेभि जागोन बेनि दामा एसे प्राइसआ खम जागोन ओमफ्राय दामखौ आं अपेन खालामाखै नोंथांमोन मिन्थिगोन खाथिनि दखानफोराव बुंगोन नोंथांमोनखौ आं बांसिन हलसेलावनो खालायो बे जाबाय जोमग्रा अल बडि बिराद मोजां दख'ना प्लेन हेभि बिदिखौबो गाननो बिराद आराम जायो कम्फर्टेबल जायो माने हेभिबो नुखायो जोमग्राया हेभि नालाय दख'नाया प्लेन नेक्स्ट प्लेन दख'नाया जाबाय बेसर कालाराबो जोमग्रा अल बडियानो जागोन ओमफ्राय दख'नायाव रलेक्स लागायनाय गल्डेन रलेक्स ओमफ्राय जोमग्रानि कालाराबो गल्डेन लागायनाय बेबो लेमन येल्लो बेसर कालार बेबो बिराद सुइट कालारा बिदिनो सेम ब्रिन्जाल कालार बादि हेभि जोमग्रा दख'ना सिम्पोल गाननो बिराद कम्फर्टेबल जायो बे दख'नाखौ आंबो बिराद गाननानै मोजां मोनखायो दख'नायाबो लाइट वेट नालाय बिराद सफ्ट जायो गाननो ओमफ्राय नैबेया जाबाय बेसर कालार जोमग्रा अल बडि थाब बुकिं खालामदो बयबो ख्रिस्टमासनि थाखाय गासिबो ख्रिस्टमासनि स्टक बे जाबाय बेसर कालार नेक्स्टआ जाबाय गोजा माने हट पिंक आरो हट पिंक बिराद मोजां जोमग्रा अल बडि ओमफ्राय जोमग्राखौ बेनि प्राइसआबो एसे खम जागोन बेबो पद्मिनियानो खिन्थु जोमग्रानि बिदि टाइपनि थाखाय बेनि दख'नानि प्राइसआ खम ओमफ्राय बे अल बडि जोमग्रायाबो अल बडि दख'नायाबो आगर गोनां नैबेया जाबाय हट पिंक गल्डेन गोथां एन्ड गोसोम लागायनाय ओमफ्राय जिंनि मिनाया जाबाय गोथां गल्डेनाव गोथां ओमफ्राय गेजेरनिया जाबाय ब्लेक मिना ओमफ्राय जिङाव साइड मोननै साइडआवबो गोथांनि मिना लागायनाय आरो दख'नायाबो बिदि गोसोम आरो गोथां मिनानि नैबेया जाबाय हट पिंक बिराद मोजां कालारा हट पिंक गोथां एन्ड गोसोम मिना गल्ड खुन्दुं लायनो थाखाय सुवालकुसियाव थांदोंमोन जुरि पाटनि
ओमफ्राय लाबाय खुन्दुङा कयेकटा अर्डारमोन हाबानि ओमफ्राय बेनि थाखायनो सुवालकुसियाव बे गेटआव आजिखालि ओरैबायदि जाबाय लाइफआ खालि थांलाय फैलाय मोनसे जायगायावबो सान्ति मथे थानो मोना बादि जाबाय जिन्दगियानो ओरैबायदि नैबेया जाबाय जुरि पाट नेक्स्ट जुरि पाटनि दख'ना नैबे मेरुन कालार माने मेरुनबो नंखाया थिक ब्राउन कालार ब्राउन कालार बादि गल्डेन आगर बिराद मोजां समायनाथार बिराद मोजां फसायोबा 9101161281 आव मेसेज खालाम 9101161281 आव WhatsApp खालाम WhatsAppआवसो आं बेखौ माने रायलायनो मोजां जायो जुरि पाट नैबेया जाबाय बेबी पिंकआव कन्ट्रास्ट डिप पिंक एन्ड बेबी पिंक लाइट पिंक एन्ड डिप पिंक जों कन्ट्रास्ट बानायदों बेखौ ओमफ्राय जोंनि आगर पारि सारि बेफोरखौ आं डिप पिंकखौ लागायदों गेजेराव बडिखौ आं लाइट पिंक लागायदों लाइट पिंक बुटा एरनाय बिराद मोजां नायनो बेबो मोजांथार समायनाथार बेबो दख'नाया WhatsApp खालाम अनलि स्क्रिनशट लानानै 9101161281 आव WhatsApp खालाम बेखौबो ओमफ्राय बेबो जाबाय जुरि पाट पियर जुरि बडिया जाबाय बेबी पिंक लाइट बेबी पिंक जिंनि आगरफोरा जाबाय डिप पिंक दिनैनि भिडिअखौ बेयावनो आं एन्ड खालामबाय नेक्स्ट मोजां मोनसे भिडिअ लोगो मोनगोन आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम पेजखौबो फल' खालाम इन्स्टायावबो फल' खालायदो नेक्स्ट मोजां मोनसे भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय गोजोन्थों